मोनलायदों बे आंनि थाखाय जोबोदनो मोनसे गोजोनथाव होननानै आं सानगोन मानोना बेवहाय नोंथांमोननि मोनसे सोरजिनायनि बाख्रि नोंथांमोननि मोनफा मोनफा लिरनाय जे लिरथि बे लिरथिखौ बेवहाय रोखा रोखा नोंथांमोना बेवहाय दोनथुमदों आरो बे दोनथुमनायनि बाख्रिखौ आंखौ बेखेवनो होदों दा बेनि थाखाय आङो रोजा रोजा नैबे बर' लाइमोननि लिरगिरि गौथुम बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावदों नोंथांमोना गोबां मोनसे थांखि लानानै बे हालामाव फैदों आरो नैबे हादराव नोंथांमोना फैदों दा बेवहाय मोनसे जारिमिन सोरजिनो नोंथांमोना फैदों आरो बे जारिमिन सोरजिनाया जे मोजाङै जाथों जाफुंसारथों आं बेखौ मिजिंथिदों क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।